नै आदा खोनासंनाय माबा एसे गारि नायनो फैदोंमोन आङो। ओमफ्राय लागोन नामा? औ लागोन बायदियानो माने नायग्रोनोसै एसे नायग्रोनो हागोन ना आङो? दे नायनो हागोन होनबालाय सिङावबो दङ। थुनायथ' आदा एसे देखायनाय आं एसे नायग्रोना लानोसै। ओमफ्राय माबायदिखौबा नांगौमोन? बेफोरखौथ' आं बारा जेबो आइडिया गैया जायखिया नायग्रोनोसै आङो। गारिखौ पसन्द जायोबा लानो हागोन मेडाम। मानोथो लानो हाया जानो बेखायनोथ' आं बेयाव फैखादोंना। आरो बेलाय दहाय फैनाया बेनोमोन गारिया मोजां जोबखा मेडाम नायखाजोब्बाय आंबो। दहाय लामायाव लोगो मोननाया बे बिथाङानो गालांदोंना बे गारिखौ? औ बिथाङा फैसानि गोनांथि जादों नामानो दा बेखायनो बेयावनो फानलांबाय मानसिया। हाब बेहालाय मानि फैसानि गोनांथि जाखो? फैसायानोथ' एभेलेबेल ना बिसिनाव माया दङ हा आरो जोंनि गासैबो सम्पतिखौनो मोनजोबखाबाय। अब्ला गारि फानलायनाय मा अबस्था बेलाय माने मानि थाखाय जाहोनालाय मा? आच्छा माबाफोर बुंदों नामा जेनेबा मानि थाखाय फैसानि गोनांथि जाखो बिहा? दाथ' बेखौथ' जों मिथिला जायखिया आर्जेन्ट गोनां जादों होन्दोंमोन नालाय बेखायनो जोंबो लाखिबाय। मायानि फंबाया गारि फानलायनाय? आं बारा हजम जानाय मोनासै। आच्छा आदा हा माबाफोर एक्सिडेन्ट जादोंमोन नामा गारिफोरालाय? बिदिथ' जेबो एक्सिडेन्टनि खोथाखौथ' बुङाखै आरो गारियाबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय मानोथो फानब्रबखो बेबा? आं जि हमनानै मोनदों माने बिस्राथ' माहाजोनखाना फैसानि गोनांथिनि थाखाय गारि फानलायनो। आच्छा बिनानाव हा माखौथो फसायमारखो? साला माबा आदा आंहाबो माने गोबां सिमां दङमोन गारि लानो गारियाव गाखोनो नाथाय आरो बे राङालाय खुसिराया बेनो जाया जाबाय थायोना दा बेखायनो सेकेन्ड हेन्ड गारिबाबो लानो सानथारबायमोन आं। मा होनबावनो आदा ओरैबायदि दुखुना मा होनबावनो जिउखौनो। आंनि फिसायाबो उनथाव बाथावनो जोबोद दुखु मोनलायलाङो आं बेखौ लानानैबो। आयौ बिनानाव। ओं आदा ओं आरो बेखौनो दिनै एसे गाबोन एसे बिदिनो एसे दोननानैबाबो लाथारनोसै होनबाय आरो। बेखायनो एसे खबर लाफैदों आङो नायस्रांफैदों माबाफोर मोजां फसायनाय मोनोब्ला एसे नायखाबोला मोजां ना। आंहाबो जि मिजिं दङ गारियाव गाखोनो गुबुनफोरबायदि माने अबेबा गोजानफोराव बेरायनो थांनो। दे बिनानाव हा बिदिबालाय जाफुंगोन दे सिमांफोरा। दाथ' नैबे गारिखौनो एसे फसायनाय बायदि मोनबायमोन आङो। जेबो प्रब्लेमबो गैयाबा आरो नायनायावबो गोदानखौनो नुखादों खम मोजां जागोन। दे आदा होमबालाय नोंनि फन नाम्बारखौनो स्राय लांखाथारनोसै आङो ओमफ्राय उनाव आं फैफिनगोन आंनि बोरायखौ लानानै। दे होमबालाय दाथ' आरो बोरैबा दिनै लाबोनायजों ग्रोब मोनफैबायना। दा बेखौनोथ' किस्मत होननांगौ ना बुरा किस्मत। मा सोलिदों एसेथ' फाता लागायनांगोन ना आदा आं बेखौनो मेगन खेबमारबायहाय आयै आं रायलायहैखानोसैबो फट'फोरबो खेबनानै लांनोसै आङो। दे होमबालाय बिनानाव लांनो हागोन दे आरो थाबैनो लांफैबानो जाबाय। जागोन आदा जागोन। बिब' फंबायसो माबाफोर खिस्रि संगासिनो नामा बिसोरलाय? फोथायनाय मोनालै आङो बिसोरखौ सानैखौबो। आयौ आंहाबो बेफोरबायदि गारियाव गाखोनो लुबैमारदोंथ' आरोलै। र' नोंखौनो लानानै थांमारगोन आङो एसे पुलिस स्टेसनावबो स्राय खिन्थाहैग्रोनि आङो। आरोथ' एसेबां जुआरोबोथ' नङाना बिनि फंबाया। अब्ला मा जुदि जोंनि बेवाइफोरजों माबा कानेक्सन दङना बे एक्सिडेन्टफ्राव नोंनिनो आखाइ दङब्लाना गवालै बेथा जेलनि दालि ओंख्रि जाहोखागोन आं नोंखौ। दाथ' जेबो प्रुफबो गैया नालाय र' दाथ' मोजां जादों नोंखौ लोगो मोननायानो। एटलिस्ट मोनथिबायथ'ना नों जे बेयाव बेबायदि कान्द खालामगासिनो। कुछ तो गड़बड़ है नङा होनबा? र'खरा बे मायानि फंबायनि आखाइ दंमारो नामासै? साला आंना हले सन्देहआ एसे बेलेगसो थाङोलै। जानोबोथ' हानाय ना मा बिसास। जायखिजाया बेवाइफोरनि बे सुथुरखौ थाबैनो हमनांगौ दायनिगिरिखौ। बेफोरबायदि आखायाव आखाइ थाबाय थाब्ला जानाय नङा नङाब्ला खारग'लांलायगोनसो। सन्देह जाबानो एसे साक जाबानो माबानांगौ डाइरेक्ट एसे खबर लानो नांखागौ ना। र' होमबालाय एसे मोजां खबर लास्रानि आङो। आंनि लोगोखौ आंनि इमिखौ बेफोरबायदि खालामदोंना नागारथारालै आं नोंखौ। नोंनि बांद्राय गोजानबो गैखाला आङो। जुरिया नोंनिसिम सहैखागोन कि सहैखागोन। जीवन दान के बदले जीवन दान। नोंबोथ' सास्ति मोननांगोन एसेल' मा बुरजायैनो मोनगोन।
एसे अना खाना गथ'फोरखौ बेबायदि बिफा गैयै खालामबायना पापफोरालाय बहा गनोलै गवा माबा मोनसे हिन्ट हरबावदो दे इसोर जेरैनिफ्राय एकदम क्लियार जायो जे बेवहाय सोरनि आखाइ दंमारो ओमफ्रायथ' बावदोंसो र' नोंजों रायलायनो बावबाय थायो आङो जेब्ला नोंबो फैगोन एकदम बयनिफ्रायबो आलदा जानांगौ नोंबो बयखौबो मदद खालामग्रा रावनिफ्रायबो जेननोबो नाङा खोमजोरबो जानो नाङा मालाय सोराङा नोंखौ लानानै गोबां सिमां सुजुखाबावबायसो मिथिबायना दे आरो नोंखौबो नेनानै थानोसै आरो जेब्ला फैगोन आगान होफैगोन ना बयनिबो जिउआव खुसिल' लाबो माब्लाबाबो दुखु लाबोनो नाङा रावनिबो जिउआव बेखौ आंनो बुंखानाय थाबाय आंनि नायगिरि सनामोन दा आं भिडिअ जागायनायनि सिगां फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दा आंनि बे स्ट'रिखौ मोनसे कमेन्ट फैबाय थायो आरोना दा जोंनि बायदिनो आरो काहानिखौबो मानसिनि मुं बेफोरबायदि मिलायनाय मोनो होनना बुङो आरोना दा बे सोरां आरो मन्जुआनोथ' सोर बेलाय आंथ' सिनाय मोना आं स्क्रिन खालामनानै लाखायो दे बेफोरबायदि कमेन्ट नुयोब्ला जायखिजाया आरो जोंथ' भिडिअ खालि इउटुबावल' होयो नालाय जोंहा फेसबुकावबो बेफोरबायदि जेबो भिडिअ होखाया आरो बे स्ट'रियाबो जेनेबा हारसिंनो साननानैसो बानायनाय गोसोजों जेबो बेबायदि लिरखानायबो गैया आरोना ओरैनो जि गोसो फैयो बेखौनो बानायो सोरां बे मुङाबो आं दोननायसो माने जोंनि फाग्लि गोसोनि गासैबो मुंखौनो आं दोनो आरो जेनेबा फाग्लि गोसोल' नङा जोंनि बावगार हायै गोसोखौबो आंनो बानायो नालाय फेसबुकाव नुयो होनो ओमफ्राय फेसबुकाव जोंबो एक्टिभ थायो दे आंबो नायदों दे ओमफ्राय आं नुनो मोनाखै आरोथ' बियो रियेल जाथाय नङा दे ओरैनो जास्ट स्ट'रिसो आरो जोंथ' आरो गोदोनिफ्राय बेफोरबायदि लाबोखायोना गोदो लोगोरिखौ जागायजेननायनिफ्रायनो आं माने बेफोरबायदि स्ट'रिखौ लाबोनाय जादों आरोना दासिम आरो लाबोयो आरो बिदिनो जायखिजाया अब्लाबो लोगोफोर थेंक इउ स' माच आरो दायो नेक्स्ट स्ट'रियावबो मा जागोन बेखौबो खालि आंसो मिन्थिगौ दे लोगोफोर मानो होनबा आं आंनि साननायजोंसो बानायो नालाय बेखौनो आं दिनै क्लियार खालामबाय खामानियालाय माथोमोन जेराव एक्सिडेन्ट जादोंना बेहाय एसे मोजाङै खबर लाजोब दा जोंनाव इसेबां समबो गैलाना बेबायदि सोंबाय थानो बयनावबो आरोथ' नोंनो जेसेबां नांगौ एसेबां रांबो मोनगोन सोरबाथ' सोरबा नङा नुदों जानांगौ ना आरो माबाफोर खौरां मोनब्लानो जोंनो खिन्थाहर दे जागोन दे मोजाङै खौरां लाखा गारिखौ नुदों नामा नाम्बारफोर नुदों नामा सोरबा फट' खेबदों नामा मिथिबाय दे गासैबो जाजोबगोन दे थाथ' होमबा मानसिखौलाय नांथारगौ जोंनो नागिरथार नोंनि खामानि बेनि जेखि जाया एड्रेस दिहुनना हो मानसि बुथारनांखादों बियो बबावगासिनो ओमफ्राय ससियेल मिडियायावबो होदोंमोनलै आङो औथ' र' आदा आंबो होदोंमोनथ' ओमफ्राय जेबो रेसपन्सखौनो मोनासै माथो दे होमबाबो ट्राइ खालामगोन र' सोरबा नुसनखादों खोमालै बेनोथ' मानसि बुथारनानै बहाथो दुखारखो बेलाय लोगोफोरखौबो एसे खबर लानो थिनदों आं र' दे जागोन आदा इसान दिनै सानसेखौ थाथ'बावदो ना जोंहानाव ओंखाम जालांनो हागौमोन दा नांथ'ला दे जुरि माब्लाबा फैनोसै थाबाय थानोबोथ' हाया नालाय औ बेबो नंगौ नंनायालाय खामानि गोनां मानसिना आरो नोंहा दा आरो बेफोरखौबो गारजोबनानै फैनोबो हाया जिरायबाय थानोबो हाया अब्लाबोथ' सम मोनब्लानो फैयोना आङो दे जागोन दे इसान सम मोनब्ला फैबानो जाबाय जोंनावबो हाबफै न'आवल' हजों थांनाङा आरोना ओमफ्राय जिलियाथ' थाङानो मालाय आलासि गोदानखौ नुवाबानो थाङानो अ आगैया बिदि बुंदों औलै जुरि बिराद लिंबाय आङो थांथारानो आलासि गोदानखौ नायलांथारगोननो दे जेबो नङा गाव थायोबालाय आरो दे बाखि ओमफ्राय मोजाङै था दे जागोन दे इसान आंथ' आरो दायो मोजाङैनो दंखायोना ओमफ्राय इसान नोंसिनि बाथ्राखौ खोनादों आङो आगैया खिन्थादोंमोन जानो हागौ फेमिलि होननायानो गैखाया खोमालै आंनि खाफालाव बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो इसान जायखिजाया प्रब्लेमनि मोनसे नङा मोनसे सल्युसन मोनखायोना नाथाय मा खालामबावनो आरोना जुरि आयौ बेफोरबायदि मोजां मानसिजोंल' मानो बिदि खालामो दोननाय इसोराबो आरो नोंथ' जोबोर मोजां मानसि इसान जाय आंखौ मोनसे समाव जोबोद मदद खालामदोंमोन आंनि थांना थानायनि राहा लामाखौ नोंनोथ' होदोंमोन ना आं मा दुखु मोनसोबाय दिनै नोंनि बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै आंथ' जेब्लायबो आर'जसो खालामोमोन जे नोंसिनि जिउआव जेब्लायबो खुसि फैथों होननानै जेबो नङा दे जुरि नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङा दे दुखु जानो नाङा आरो दुखु जाया जानो इसान ओमफ्राय आं थांसै ना आरो माब्लाबा समाव मदद नांगौ जायोब्ला आंखौ माब्लाबा बावनाङा जुरि आंबोथ' जेब्लायबो नोंनि खुसिखौसो हास्थायखादोंना दिनैसिम
जिलिखौबो टेनसन लानाङा आं जा हायो खुसि लाखिनो नाजागोन आरो बेसेबां मदद खालायबावनो इसान आंखौल' मदद खालामबाय थानो नाथाय आंलाय बदलाव मा होफिननो हाखो दिनैसिम हैद मा बुंखो नों दिनै दाथ' आरो लोगोजों लोगोसे न'निबो मानसि जाबायना माबा मोनसे होफिनलायनांगौ नामा सोरबा अब्लाबो बोरैबा मोनो दिनै आङो नाथाय थेवबो इसान माब्लाबा जुदि लाइफआव नोंसिनि थाखाय आं माबाफोर खालामनो हायोब्लाना आं माब्लाबाबो फावसायनाय नङा बबेबा समाव आं जुदि नोंसिनि माबाफोर हेफाजाबाव फैयोना आं जेब्लायबो हेफाजाब होगोन ओमफ्राय न'आवबोथ' नोंसिना आरो दा जिबायदि एक्सिडेन्ट जाबायना बेनोथ' इसान बेखौनोथ' आं खबर लागासिनो जोबोद दुखु मोनदों गोसोआ इमियाबो बिदि जाबायना अब्लाबो बिसोरखौ इसोरा जेब्लायबो खुसियै नाहरथोंसै ओमफ्राय जिलियाबो फैयो ना मानो नोंसोर लोगो हमनो जायखिजाया आं थांथ'दिनि दे बायथ' होमबालाय दे गावहाथ' ओंखामबो जालांलाबा आरो न' सिङाव हाबनो लिंनाय बेबो थाङासै नांथ'ला दे मालाबा फैनोसै आङो दा एसे लेटबो जाबाय नालाय अब्लाबो नोंखौसो दसे लोगो हमनो होनना फैदोंमोन आङो दे होमबालाय इसान ओमफ्राय सहैबा फन हरबानो जाबाय आयौ इसोराबो मा खेला खालामबाय थायो दिनै मानसिनि जिउजों मोजां मानसिखौल' मोनथारो खोमा दे बेफोरबायदि खालामनो इसानाथ' नायनाय आंखौ एसेबां हेल्प खालामो नाथाय बदलाव दिनैसिम जेबो बुंफेरा आंनि बुंनायाव आंनि आगैखौबो हाबा खालामबाय आंखौबो गोदो गोबां मदद होदों मा खालामाखै दिनै आंनि थाखाय बेसा उफथ' खोना माब्लाबाबो बिसोरनि बिमा बिफा जानायनि खुसिखौलाय मानो सेनानै लांनांगौ जाखो नोङो हामाना बेबायदि खालामनो दा इसान आरो आंनि बिनानावनि संसारा मा जानांगौ फालाय आयौ जुरि मा जाखो नोंलाय मानो बिदि हारसिं गाबबाय थाखो मा जादों इमि आं आंनि बिनानावनि संसारखौसो साननानै बोरैबा मोनदों गोसोआव हाब मा जाखो बिहालाय बारहुंखायानो होननांगौ ना मा होननांगौथाय बिसिनि जिउआवबो नाथाय माथो आगै जिरिखौ खुसिसो नुयो ना माबाफोर बिसि फिसाय दावराव जालायदों नामा बिसोरलाय नङा माने बिसिनि जिउआवबो जाथाय जानानै दंलै इमि मा जादों ओमफ्रायो इसाना बिफा जानो हालानो माब्लाबाबो हे भगबान माबोरै बिदि जानो मोनखो दाबो जेबोआनो जायाखै बिसिनि संसारा अब्ला दायो मा जाबावनांगौ जाखो जुरि बेनोथ' मा खालि गाज्रि खौरांल' खोनाबाय थायो जुरि आसलथे मा जामारखो होमबा दिनै आंनियाबो आंनि बर'साखौनो गोजान खालामलांबाय बे गोदान बोसोराबो मोजां नंथारा खोमाहाय जोंनि थाखाय औ इमि बिदिनो होननांसिगोन दाथ' आं आगै जिलिनि थाखाय जोबोद दुखु मोनबाय अब्लाबोथ' दायो बेबि एडप्टबोथ' खालामना लानो हागोन ना गावसोर आरो गोसो दङबालाय दे अब्लाबो उनफोराव मोजां जागोन दे मानिथो एसे गोदो गोदो उन्दुलांखोलै दासो ओइ उन्दुथोंलै बेस्रा दासान्दि रावबो मोजां उन्दुनाय जायाखैना ओइ बै समावबा माला फैबावगोनथाय ओमफ्राय जेब्ला नों आंखौ आइ लाभ इउ होनगोन आयौ आइ दै औ आं साला दसेनो आंखौ बिदि खालामबाय आरो नों खिसारा साला बिदि फैनानै थाफैयोबा बायद'आबा मा खालामनो आंना महरा मोदाय बायदिखाय नुदों भुत बायदि आइदै आरो नोंखौ नायनो थिनथाराखैमोनब्रा आङो है आंखौनो गियोबा मा जाबावनांगौ जाखो दिनै आंबो बागदावफ्रांबायबा गावखौबा बिदि थाफैनोसो थिना आदाखौनो बावनो हायासैलै आंबो नोंखौ माब्लाबाफोर दुखु होफ्रांबायदोंबा सरिलै आदा जोंहा इलिसा मामि आरो आजाखौबो नायगोन दे आङो जेरावखि थाया मानो नोंल' खुसियै थादो आदा जोंबो थानो नाजानोसै बेवहाय बे माया बुन्दिखौबो सासेखौ सैथोला आङो बिहामजानो फैगुलायबाय बुजिला आरो दासिमबो नङा माने मानसिनोथ' मा नांबावगौ बेनोलाय आफा आइया नोंखौ नागिरगासिनो बिहामजो मामे ओमफ्राय आफायालाय बहाथो थाङामोन माबालै मामे माने जुरियाना बैग्रि जानो लुगैदों होनदोंमोन बेखायनो लायना फैबाय आङो बैग्रि जानो लुगैदों औलै मामे बै गामि खाथियाव दङ ना बेहाय लायना फैबाय आं आयौ दे होमबालाय आफा आइया बुंबानो खालामजोबथारो न रागा खराना अब्ला नों आइखौ गियो ओइद मा गिलाबायनोब्रा बिहामजो मामे माने गियालै बेनालाय बिदिनो ना बै खानाय गोमासो गाज्रि जानलाय एक नाम्बार गाज्रि ना
दाख्लै लावथि मोननायखौ बावबायलाय बियो दे नोंखौ माबाफोर बुंफैबावब्ला आंनोल' खिन्था दाख्लै बिदि जेबो बुंथ'आसैमोन दे होमबालाय खानाय गोमोआ बारा थिग नंखाया मिथिबाय जागोन दे आफा सासेयाबो खम नङा दा ओमफ्राय बिदिनो गेजेराव जानानै थाबाय आरो आङो बिदिबालाय आफा दे जेबो नङा मामि बेहेर बाबायालाय बिहामजो मामे दङ आफा न'आवनो दे बेबायदिनो खुसियै था दे जेबो दुखु मोनना औ जागोन दे आफा एसे मोजां बिहामजोखौलाय मानो गाज्रि मोनफालाय मायालाय गावखौबो खेबसेनो फोजोबखाबासो जासिगौमोनलै माबा नङा माबा मोनसे खालामबाय थायोना नोजोर लागायनानै हुदा जालायलांबायना बेनो थैद आयंनि दुखुखौ नुब्लानो बोरैबाल' मोनखायोलै गोसोआवनो बोरैबा हामाल' नांखायोना आंनि माइनावथ' दा मोनसेल' बाथ्रा गिदिंबाय थायो आयंनि दायनिगिरियानोथ' सोर बेलाय ओइ बिराद हामा नाङोलै मालायनि एसे मोजां फेमिलिखौ बिदि नुयोब्ला दा आब' इलिसानाबो बिफायानो गोमाबायना दायो मेहेर मा जाखो माबाफोर खबर मोनबाय गैयालै हाथरखि अब्ला जों हमनो हानाय नंला नामा बिखौ जायो नामा बिदि जाया हमथारनांगौ ओमफ्रायथ' मानसि फाथायखाबायलै र' खबर मोनखासिगोन बियो दे थाबैनो मोनब्लाथ' मोजाङानो जाबाय ओमफ्राय मा ओंख्रि संदोंलै दालिजों आलुसो रुदों जेबो गैथ'आ बेबायदि जाफैथारामोनलै आङो दे अरजाया जोंजों जाफानायलाय मा जानो बांद्राय थावनिखौ जानोसो नाङा मोजांसो जादों दे र' मालाबा नोंखौबो दाउ बेदर गिदिर गिदिर जानो लांगोन आयु दाउ बेदर गिदिर गिदिर आं जायाहाय मा आं मेहेरनि खानाफ्रा बेफोरसो थावथाव थानाय नङालै बियो एथ' गिदिर गिदिर मोनोना मोना ओइ गोदाव सोराव मोना जायो नामा जाफेराखैथ' मानसिया जिरायदो आरोलै मानोथो गसंबाय थाखो माबा मेहेर आङो ना एलिसाखौ नुयोब्ला जि दुखु मोनफायोलै जि गाबबाय थायो बियो गावनि बिफाखौ गोसोखांनानै दे उनाव लासैनो मोजां जालांगोन दे आंबो ना आफाखौ थाबैनो बावनो हायाखै आंबोथ' मार गोसोखांदोंमोन दाथ' आफाबो गैला ओमफ्राय आइबो गैबावलासो आंनाबो मानो गैया जानांगौ जाखो आंथ' दंना बेबायदिनो थाबाय थागोन आं नोंजों जेबो सिन्था खालामनाङालै मेहेर दंखायोना ओमफ्राय थेंकिउलै हाथरखि आब' इलिसाजों बिदिनो थाथ' दे औ जागोन मेहेर औ दामाने नों थाब्ला एसे मोजांसिन मोनगोन ना लोगो बायदि मोनगोन ना बियो जागोन दे आंथ' दंखायोना ओमफ्राय आङो भिडिअ कल सोलोंनोमोन आरो नैबेहाय फेसबुकबो नायनो सोलोंगौमोन आङो मा बुंदों नोङो नों फेसबुक नायनो ओमफ्राय भिडिअ कलखौलाय सोरजों रायलायगोन नों बे खाथियाव जिरायनायजों रायलायगोन सोरनिफ्राय रोंखोलै बेलाय बेखौलाय नोंखौ नुबाय थायोना होमबा आं रायलायनायखौसो नुयो खिन्था माबोरै फेसबुकखौ नायो बेयाव खुलिनानै होदो दे बे फेसबुक खुलिबाथ' मोजां जानाय नङाना बेलेगजों खारफालांबानोथ' ओरैनोबा हाबा जानायानो खारोना दे खिन्थादो दे अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडआव ओमफ्रायथ' बावगार हायै गोसोखौबो होबाय दे नोंथांमोना नायनो हासिगोन लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय जायफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायदो अब्ला लोगोफोर बाय थांथ'नोसैलाय आंहा बयनिसिमबो लाभ इउ बयखौबो